ओंखामालाय ओंखामा गोबो जाखादों गोथाव मोना मोना नोंलाय मोनगोन रा मोनगोन केमेरामेनसो नालाय एरिया मथा-मथि 100% सेभ होजाबो खाफाल मोजां दिनै बि बिनानाव अननायनि थाखाय जों बेबायदिखौ बजबनो हाबाय धन्यबादसै बिनानाव बिनाखौ बिदा खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय भुटान सिङाव जि मावनाय उमलिं जायगायाव लालाय दैखौ प्रटेक्शन होबथानाय मालिभिटा एरियानि बे दिनै लास्ट दिन आरो बे प्रटेक्शना माबायदि जाखो आरो दिनै लास्ट दिनाव मा मावबावगोन बेखौ आं दिनै क्लियारलि होनो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो नुलांगोन जेनेयावनो बाबुमोन सानैखौ लोगो मोनबाय नै मा नाम बाबु सानराइज नोंलाय क्लेनि नार्जारि औ न'आव थांफिननायसै नोंसोर दे थांदो दे बाय बाय नुदो दे खेबसे आरो गुड दे अब्ला लोगोफोर बेबायदिनो थांबाय थानि दिनैहाय आवगायबावबाय नोंथांमोननो कमप्लिट जानायखौ आङो दिनैहाय दिन्थिगोन माबायदि कमप्लिट जाखो जोंनि प्रटेक्शना आरो बेसेबां सेफ जाखो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि मालिभिटा एरियाया बे प्रटेक्शननि उनावहाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आवगायलांनि येस नानि मै थामोन नायदोंमोन खामानि मावनायखौ मा नाम नोङा सुइटमि ओमफ्राय माथो खालामगासिनो दं दालाय होजोंलाय मावगासिनो खामानि माबायदिथो मावदों मोजां मावदों दा मावगासिनो दङ माबायदि मावदों नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर आं दिनै हारसिं फैयाखै आंजों लोगो दङ सासे नै औ माने बे जोंनि गामिनि आंनि लोगो होनदो माने पार्टनार माने बिथाङा खोमा खोनाया नेपालि मानसि बेनिफ्राय रायलायनोबो रोङा खिन्थु बिराद सियान आरो मानसिया गोसोआव बिराद सियान ना माथो ने गुदा खोनायाखै होमब्लाबो माने ओरै औ होनबाय आरोखि दा जायखिया जों सानैजों थांगोन आरो मै थाङोमोनलाय ओरै मै थाङो मा बे हरथ' दे खोन्था औ माने अन्थाइ बल्डार प्रटेक्शन हैनायाव थांगोन होनना बुंदों आरो इयो ओंखामालाय ओंखामा गोबो जाखादों जाबाय थोदो अब्ला जों सानैजों आवगायबाय थांगासिनो दङ सिङाव लेट्स गो नायनो लुबैथारदों खोमा बेबो ओमफ्राय आंजों फैफाबाय आरो इयो दिनैसो फार्स्ट गोलोमबायबो लोगोफोर होमब्ला आङो सफैबाय मेन स्पट जिनाखि लालाय दै नैबे लालाय दैनि बायफ्लंनाय जिनाखि मेन गब्लंथारनाय जायगामोन बियो मुथुजाबाय एबा प्रटेक्टेड दा बेसेबां सेफ बियो उनावसो मिथिसिगोन अब्लाबो बिराद मोजांखौनो नुनो मोनबाय नै दा गोजौ अन्थाइनि बल्डारजों प्रटेक्शन एबा माथावरि बा ओरैहाय माखासे थाबावनाय खामानिखौ जेसिबिजों कमप्लिट खालामगासिनो दङ नै नायदो नै बेबायदिमोन नै बेखिनिल' बाक्सावना थांनाय दैयानो नै एफाग्लैयानो मा रोखोम दा बेबायदि होथेजानाय जाबाय आइ होप नाउ मालिभिटा विल बि सेफ एट लिस्ट दा आरोबाव फिसा खोलाहा दंबावोनो बेनिफ्राय दिनैबो गोबां मानसिफोर ज' जादों सार किमान सेफ অনুভৱ মালিভিটা एरिया मथा-मथि 100% सेभ होजाबो এতিয়া না ভালকৈ প্ৰটেকশ্যন হয় ओके दा नै बेयो सेकेन्ड पार्ट माने खोलाजोंहाय आरोबाव बेबायदि अबस्थामोन दा बेजों होथेबावाब्ला माने आरो हाबनायनि चान्सआ एसे दंबावोमोन दा बेखौ होथेयोब्ला 100% सेफ जागोन नामा मालिभिटाया 70% सेफ मथा-मथि 3 इयार्सनि थाखाय नो टेनसन बोसोरथामसोनि थाखाय नो टेनसन बे जाहैबाय जोंनि मालिभिटा VCDCनि चेयारमेन सार बियो अब्ला आवगायलांगौनि खोलाजों मा मावदों नायनानै लानि माखासे बिदिनो आरोबाव ट्रेक्टरफोरबो बाहायनाय जादों मानसिफ्रा हास्लाबाब्लाबो माने ट्रेक्टरबो बाहायफानाय जादों आरो थाब जानाय बायदि नै बेलाय ओरै बादलांगौनि एसे खोला साइडजों आरो बियो मेन प्रटेक्शन होनायनि खोला साइडजों दा नैबेयावहाय माखासे जेसिबिफोर बाहायनाय जादों जेसिबिखौ ओरैबायदियाव बाहायदों बेवहाय माने सोनाब साइडजों खारनांगौ दैया बेनिखायनो बे दैयाखौहाय सानजाजों फैयालासे सोनाबजों खारनाय बायदि बुरनानै हरनाय एबा थेथेनाय खामानिखौ मावगासिनो दं नैबे जायगायावहाय एसे माने होथेनानै एबार दैयाखौ बांद्राय गिनाय नंले दा ना बारा गैया दाबो रोगागासिनो बेबायदिनो लाइन एबा ज' बानै गाव गावनि फाफ्लियाव अन्थाइ बल्डार नै दिनै जोबनाय दिनाव पार्टिबो दं जाहैबाय नै गोदागासिनो दं नै मिथिगा फंबायाबो हाबाफ्राव गोदाग्राना एक्सपार्टखा बेसेबां जाखो आयं बेसेबां जाखो बिदना गाथे फनेल पाकेट ना 50टा पाकेट एक फवा ओमफ्राय दाउ बयलारा जाहैबाय 45 केजि अमा बिदना जाहैबाय 100 केजि
107 kg. 100 kg point 7. Oh, 7. मैगं apa mama? मैगंआ अमा बेदरजों खुमब्राजों जाबाय अमा दिसिबावसो जाबाय सोर होआ इखौ सोर होआ बिना बायदो अननायनि बिना बायद' अननायनि बेयाव गासिबो ने जानाय लोंनाय होफैजोबबाय साहा पानि जगार खालामजोबदों गासिन अननायखौ बज'बाय दिनैनि दिनाव खाफाल मोजां जोंनि दाउ फारौ अमा गोजावजोबबायमोन दिनै बिनानाव अननायनि थाखाय जों बेबायदिखौ बजबनो हाबाय धन्यबादसै बिनानाव बिनाखौ हामबायसै गोजोनथोंसै बेबा मा बयलार अमा जायैफोरनि एसे सा लोंनायसै जोंबो संजेननायसै आब' अमाखौ संजेननायसै ना औ नै सारायसे अमा संजेननायसै नै बेखौ ओमफ्राय दा माखासे बेदर जायैफोरनि थाखाय पनीर बेबस्था बा बे पनीरनि थाखाय प्रिपेरेशन हा होइन दाजुहरू यो के को चोक्ता हो यो आलु हो आलुको चोक्ता हो मा होनना सोंदों नों माने मा बेदर होननानै सोंदों आरो आं बेखौ एभ्रिबडी इज भेजिटेबल पनीर नंगौ दा बेबायदिनो संग्राफ्रा संगासिनो दं मावग्राफ्रा मावगासिनो दं दा नायदो नै मावगासिनो दं नोंथांमोना सोरबा पलिटिकेल नोजोरजों नायदों नाथाय बे बिथांमोना रावबो पलिटिकेलनि जेबो खोथा गैया बेवहाय नायोब्ला बयबो मिक्स नैबो जे मावगासिनो दं सोरबा चेयारमेन सोरबा बिपिएफनि दैदेनगिरि बेयाव गोबां दङ दे नायब्लानो जाबाय बिदि आरो दा बेखौहाय गुबुनफोरा सोलोंनांगोनसो पलिटिक्सआ बेयो मोनसे गिदिर माबा नङा नाथाय हारिया एबा ओनसोला खौसेथि थानानै गाव गावनि अलखद समाव ज' जानानै मावलायनायासो बेवहाय गोबां गोजोननायबो फैगोन साक्सेसबो फैगोन नै बेबायदि सोरबा बिदिनो महिलाफ्रा बस्थायाव अन्थाइ सोदों बालाफोर सोदों ओरै बोलो गोनांफ्रा एबा हौवाफ्रा हाग्राफ्रा बेबायदि बेसेबां सेफ जागोन एबार बेखौ हानानै बासायसिगोन ना मालिबिथाया बासायसिगोन आरामसे ना 2-3 बोसोरा बेबायदि जुबुर मावनायखौ आं दस्रा नुनाय नङा मालिबिथा खौसेथार खामानियाबो जागासिनो दं बिदनाबो मोनगासिनो दं जोङो सासे मा होनो तामां भाई नेपालि तामां बियो ओमफ्राय जायो बियो नै खुमब्राजों अमाजों बानायगासिनो दं बेयाव गोथाव मोना नोंलाय मोनगोन अमा बिदना गासै सारायथाम नैबाव सारायसे सारायथाम माने 1 कुइन्टेल 7 केजि नो आयं मिथिगौ नोङो बिदि आरो ओमफ्राय बे जोङो आयंआ मोनसे मेजिकबो गोरों रोगागासिनो दं बोरायब्लाबो नै बेलाय बेनिफ्राय ओरै जेसिबिजों बुरनाय खामानियाबो आवगायगासिनो दङ नै बारायबाय बिराद गोलावनो नै बेलाय दा बिदिनो असेन मोजां आरो अन्थाइफोरा होथेनाय खामानि नालाय बेनिखायनो गिदिर अन्थाइखौ नागिरनानै बिथांमोना थिखांदों ट्रेक्टराव बेनिफ्राय बेखौ लानानै हैगोन बै साहानि प्रटेक्सनाव आरो दा खनसायगासिनो दं नै गिदिरखौ नायनानै जा हायो नै ओंखाम जानाय सम जालायबाय लोगोफोर लान्च ब्रेक बेनिफ्राय दा नुगोन दै जिं ज' साथाम साब्रै साबा ज' ओंखाम जानाय बेदर लानानै दिनै अमा दिसिजोंहाय दा रानलायगासिनो दं बिसोरनोबो पनिरखौ नै येस ओमफ्राय बे जाहैबाय नै ब्रयलार अमा बेदर मोनबो जेनेबा खुमब्राजों अमाजों ओंखामा लाबोखादों दा लाबोखादों दैबो लाबोखादों जाबाय दे जानायसै गोसो होना जानायनि सम ओमफ्राय दा ओंखामखौथ' गावबागाव लाबोखादों ओंखामखौ बेनिफ्राय दा बेदरखौल' बेयाव संनाय जादों दा बेदरखौहाय रानगासिनो दं भाग खालामनानै लाइन जाबाय नै अमा बेदरनि थाखाय लाइन दे आयं माबोरै होनदों
माबोरै होनदों बेखौ नायनो फैदोलै बाबु नायनोसो फैदों मावनो फैयाखै मावनो फैयाखै नंगौ ओमफ्राय दा जानायसै बिदालायबाव मारै नि बिदा बाबा बिदा बिदा बिनानाव जाहैबाय होमब्ला मेदामजोंहाय जोंनि बिनानावा एसेबां खाथि फैबाय रावबो नुजाफैयाखै मिनिस्टारफ्रा दा बिनिखायनो बिनानावखौ बिराद बाख्नायबाय थादों दा अमाबो दिसि जाहोलायफैबाय बिनिखायनो बिनानावखौ बिराद दैनाव होबाय आं बिदि बाहेरायाव ओंखाम जाफैला महिलाफ्रा जा गोथाव गोथाव लाबोयोरा ओंख्रिफ्रा बेलाय गोथाव खालायनाङो नै मा ओंख्रिलाय थालिर मैखुन सोरनि आब'नि नैबे बिदानि थालिर मैखुन बे जाहैबाय ब्रयलार वेटिं फर ब्रयलार कि এইটো হোৱা নাই রেডি হয় নাই লাও আরে খাচা খাব নালাগে বাইদেউ ৰ হ'ব কে ঐ দে পাকিছে না নাই होमब्ला दिनैहाय जानायसै आंबो नांलायलै नोंथां बुन जानायसै ओंखामाल दं नैलाय सोरनोबा थोआबो जाबावनो हागौ ना दा जाबाय नै जोबनायनि हानायनि ओंखाम जायाखै ओंख्रिफ्राथ' रोखोमखा खोन्थाला गोलाव जानाय दान मोनजानाय नङा ओंखामाखौ ओंखाम जाग्रोनायसै खिन्थु आंनिफ्राय गोथावसिना बिसोर मोनदों खारन बिराद मावै दाङै जानायनि ना मावग्रा मानसिया थावसिन मोनखायो आदा सेमदेनजों आदा जरसजों जादों जादो दा गोसोमा बिलाइ बिलाइ नै बिलाइ मावग्राफोरनिफ्राय मावग्रा एसे थावासिन मोनबाय दा स्पटखौ माने गोसो होना मावग्राफोरनि थावसिन जायो थावसिन मोनबाय माने गोसो जायोना मावग्राफ्रा मेंनायबो थाबाय गोसो होना मावनायनि थाबाय जोंनो सा साज्रां केमेरामेनसो नालाय दा ओंखाम जाखाङै लोंखाङै दसे रेस्ट लानानै दा खामानिखौ जागायफिनबाय लोगोफोर दा ओरैनि प्रटेक्सन जे गाहायनि मेनाथ' जोबखाबाय गाहायनि जेनाखि दा होगासिनो दं नैबे मेन पार्ट नैबेयावनो गोसो होनानै बयबो ज' मावगासिनो दं आरो दा हानायखिनि बेखौहाय ओरै कमप्लिट होलांनो नाजागोन दिनैनो लास्ट दिन मानो बेखौ बैसिम हाब्लानो दिनैहाय जोबसिगोन आरो खामानिया बे आरो दा बिदिनो नै जाखाङै लोंखाङै दामा दुम बयबो गोसो होनानै मावफिनबाय आरो दा बेखिनि हाबाय नै ओरैहाय नैबे साइडजोंनिखौ हानायसैयानो नै फ्राय हाबायानो प्रटेक्सना बेनिफ्राय ओरै एसे थाबावबाय खोला साइडजों बेल'सै आरो बे मोजां जादोंना जायाखै सिगांनि भिडिअफोराव गोबां नोंथांमोननिफ्रायनो माने सोरबा कमेन्ट खालामदों मोजांबो खालामदों गाज्रिबो खालामदों बा सोरबा मिथियैयाव खालामदों बा सोरबा माबा मोनसे साननानै खालामदों जानो हागौ दा जेखियानो जाया मानो आं दिनै खोन्थानि नोंथांमोननो माने कमेन्ट्सफोराव मेनलि नायोब्ला माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जेबो हेल्प खालामाखै होननानै बेखौ गोसोआव साननानै कमेन्ट्सफोर खालामदों दा बेनि खेथ्रआवहाय आं ओरैबायदि बुंनांगोन मानो होनोब्ला माने हरदोंखौथ' हरदों होननांगोन नालाय मावदोंखौथ' मावदों होननांगोन दा फार्स्ट एन्ड फरमस्ट जि जायगायावहाय खामानिया सोलिगासिनो दं बेयो मोनसे इन्टारनेशनेल एरिया एबा गुबुन कान्ट्रिनि जायगा दा बेफोरबायदि एसेबां सौ इन्डियानिफ्राय फैनानै खामानि मावफैनांगौआनो बेयो मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा बेयाव पारमिसननि खोथा दं माखासे प्रसेसिंनि खोथा दङ अफिसियेल्स बेवहाय माखासे आन्डारस्टेन्डिं अफ भुटान गभर्नमेन्टखौबो जोङो एबा भुटाननि जिनाखि खाथिनि जाय अफिसियेल्सफोरा बेखौहाय अननानै जोंनो पारमिसन होदों बेयाव मावफैनो थाखाय बिसोरखौ थेंक इउ होननांगोन बेनिफ्राय बेवहाय जेसेबांनाखि मावनायाव खरसा जानाय रायजोफ्राथ' फैदों मेन पावारखौ होदों मावदों ज'यै खामानि मावदों नाथाय बेवनि मावनायावहाय माखासे गोनांथार मेटेरियेल्सफोर जेरै नेट होन माखासे समाव ट्रेक्टर बाहायनाय आरो जेसिबि बाहायनाय आरो बिदिनो बस्थाफोर जमा खालामनाय साहा लोंनाय ओंखाम जानाय दिनैनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेखिनि हेल्पखौ जोङो मोननो हादों नैबे मालिबिटा एरियाया स' बिथांमोनखौबो जोङो हामबाय होनांगोन थेंक इउ होनांगोन बेबो जोबोद गिदिर मोनसे हेफाजाब दा गोबाङा बेखौ मिथियाखैमोन जानो हागौ एबा भिडिअखौ जोबजासिम नायाखै सिगांनि भिडिअखौ ससेयावनो कमेन्ट होलाबायदों दा सोरखौबा बखिदों सोरबा माने पलिटिकेल नोजोरजों नायदों आरो दा बे गावबा गावनि पार्सनेल खोथा थाहैबाय आरो बेजों लोगोसे जोङो बाख्नायनांगोन मेडाम बिना गयारिखौहाय जाया दा UPPLनि सेक्रेटारि दा बिथांजोआ बिराद दायथ' लानानै बिटिआरनि चिफ बिथांनिसिम माने
खौरांखौ होनानै प्रब्लेमफोरखौ मिथिहोनायनि गेजेरजों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एबा बिटिआरनि चिफनिफ्राय माखासे बेफोरबायदि नांगौखिनि थाखा फैसा खरस खालामनांगौखौहाय बिथांजोआ लानानै फैदों बिदिनो जाहैबाय जिखुनु आं पलिटिकेलनि साइडजों नायाखै होदोंखौ होदों होनांगोन मोननायखौ मोनदों होनांगोन दा जिखियानो जाया मानो बे मालिबिथा एरिया ओनसोला बासायजानांगौ मेन थांखि एबा गिबि थांखिया बेनो अब्ला लोगोफोर जोङो ओंखारफिनबाय नैबेनिफ्राय दिनैनिफ्राय आरोबाव गोबाव बे जायगायाव फैफिनो मोनथ'नाय बायदि मोनदों खारन दिनैनो लास्टमोन दिनैहाय ओमफ्राय बेबो मेंखोना माखो मेंबाय हो मेंबाय बेयो मोनसे टेलेन्ट दं बेहा बेनो जाहैबाय दंफां गाखोनायाव बिराद एक्सपार्ट आरो बियो दा ओरै गाखोना ओरै दानफाय हैनायाव बेखौ आं खिथादों औ बिदि आरो बे एक्सपार्ट मानसिया खोमा खोनाया बबा खिन्थु गोसोआव सियान आं दहाय होनखादों ओमफ्राय दंफां दाननायाव एक्सपार्ट गोजौ थिखिनिलाबो गाखोलाबायनानै दानख्लायजोबनो हायो आरो बियो गुबुनफ्रा गाखोनो हायाखैब्ला बे गाखोनानै दानख्लायहैगोन आरो बेबायदि स' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ दा बेखिनियावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय